Hello लोगोफोर hello होननानै आंनि बे दैमारि अफिसियेल चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बराय हरनाय थाबाय। जों मा होनो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फैदों आरोना प्रग्राम खालामनो जोंनि कलेजनिफ्राय फेराबारि कलेजनिफ्राय ओमफ्राय भिडिअखौनो लाबोनाय जायाखैमोन इन्ट्रडाक्सन भिडिअखौ लाबोनाय जायाखैमोन आरोना दासो लाबाय ओमफ्राय दा फार्स्टनिफ्राय खिथिगोन आङो भिडिअखौ नायलांबाय थादों नोंथांमोना। Hello. Daso birangan ya Taida. Desa. Daso kimsin? Numi aku stok mendang ini kebunan ini kebunan ada macam bilik dapat kau ini nak ukur atau apa? Saya jirai zadoं, अमा जादों, दाउ जादों, ना जादों. Girls hostel.